खुलुमबाय लोगोफोर आङो दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय दिनै आं बे सरलपारानि मोनसे थासारिखौ नोंथांमोननि गेजेराव खिन्थानो नागिरबाय। सरलपारायाव ओरैबायदि मानसियानो दिनै 15 आगस्ट जेनाखि भारत उदांस्रि सान बेखौ बे फालिखांनायनि उनावहाय जानो हागौ गोबां मानसिफ्रा फैदों। बहुद अखा हादों दिनै सरलपारायावहाय। अखा हानानै आङो अखा हानायनि माखासे सिनारिखौ आं नोंथांमोननो खिन्थानो हानाय जानाय नंला, मानोना आं बाइकजोंसो फैदों नालाय आं खेबनो हानाय जायाखै। ओंखायनो दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय बे सरलपाराखौ मानो जेनेबा मानसिफ्रा बिराद फैयो, सरलपारायाव मा नुनानै फैयो, जेनेबा गमामायैनो सरलपारायाव मा दंमारो बिनि सोमोन्दै दिनै नोंथांमोननो आं देखायसै सिनारिखौ। बेसेबां मानसि फैमारो बे सरलपारायावहाय बेखौ आं दिनै नोंथांमोननि गेजेराव खिन्थानो होननानै आङो आवगायबाय। स' नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। स' फैदो अब्ला आं नोंथांमोननो भिडिअखौ खिन्थानोसै। जों दा न'निफ्राय ओंखारबाय। जोङो दा गारिजों थांगासिनो दङ। जोङो बाइकजोंसो खारदों, जोङो बाइकजों थांगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबाय थाबानो जाबाय। आं दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय खिथालांबाय थागोन जे जों मा मा नुयो बेखौ। बे जाहैबाय हाबजेननाय लामा, हाग्राबारियाव हाबजेनसै। सरलपारा हाग्रा बिराद गोलाव बे हाग्राया। बे फरेस्ट अफिस नै बे जों हाबजेनबाय। बेनो ओरैबायदि गोलावखा बे लामाया, मथा मथि बिराद गोलाव जायो, 20 किल'मिटारनि बारा जायो बे हाग्रायानो। हाग्रानो। ओमफ्राय लामायाबोथ' मोजां नंखाला, ओरैबायदि गाज्रि लामाया। माने पिस लुनायमोन, ओमफ्राय पिस लुनाया सेस गुगाजोब्बाय। ओरैबायदि खस्थ' नांगोन बायदि मोनखाबाय आं दिनै। होमबाबो थांनायसै मा जाहैयो। माने बयबो फैदों नै, बिराद मानसिफोर फैदों। होमबाबो आं नोंथांमोननो देखायबाय थानोसै बेसेबां हायो। आं बेसेबां हायथारफैगोन नाजागोन। बयबो गारि लायै फैदों दिनै, माने 15 आगस्टआव हाला बिराद मानसि फैदों आरोना दिनै। बे बिराद हाग्राबारि दै, गोदो बे हाग्राबारियावहाय गोबां माखासे दाखाथि जाबाय थायोमोन होननानै बुंदों बे हाग्रा गेजेराव। मानोना ओरैबो मोनस'वा बोरैबा जुदि गारिया लिक जाफ्लांगोनलै, सेसखा आरोना। ओरैबो गैया हारसिङैथ' मथा मथि गारिया मोजां नङाबा फैयिया मोजां आरो। मानो होननानै बुङोबा नोङो नारनांबायोबा सेसखा आरोना। नों बाय ओरैबायदि जारला जाखागोन। नायदो नै लामायाबो नाय, बिराद गाज्रि लामा। माने सेस फिसा गुगाजोबनानै बे सिंनि अन्थाइ मेटेल ना मा होनो, बे मेटेल देनाया ओंखारजोब्बाय। बिराद खस्थ' सालायनांगौ सारा, एकदमबारे आंबो गामसासो गानदों। ओमफ्राय बे साराबो हाफपेन्ट गानदों, आंबो गामसा गानदों आरोना, बर'नि ड्रेसखौ गाननानै थांसै होननानै आं गामसाखौ गानबाय आरो। ओमफ्राय आं गाखोबाय। ओमफ्राय आं बेखौनो जास्ट दिनै 15 आगस्ट सान, भारत उदांस्रि सानाव बेखिनि मेसेजखौ आं नोंथांमोननि गेजेराव होनो होननानै सानबाय। माने जायफोर नायनो इन्टारेस्ट बिथांमोना अननानै नायदो। ओमफ्राय नायनो जुदि इन्टारेस्ट मोनाबा नायाबाबो उसुबिदा जानाय नङा आरोना। मानोना आं थारमाने दिनै बेखौ फार्स्ट चेनेलावहाय माने ब्लग बायदि आं लानानै फैबाय आरो। थारमाने एसे इन्जयमेन्टबो लानांगौ होननानै जोङो बावहाय फैबाय। बे गारि सालायदों बे जाहैबाय उलाफार नार्जारि सार। बे जाहैबाय लेक्सारार, हिस्ट'रि डिपार्टमेन्ट लायो बियो। बे सालायगासिनो दङ। माने जोङो गारि गंनै फैदों दै, उनावहाय दंबावो। आं बेखौ नोंसोरनो खिथाथ'ला, दा जोङो थांगासिनो दं आरो। सोरनाबा बुलेटआनो सेन्ज जाबाय, सोरनाबा पामचार जाबाय लामा गेजेराव। ओरैबायदि खस्थ' मोनसिगोन दिनै मानसिफ्रा सोरबा। इसोरनि अननायाव जोंहा जेबो जायाबा हामगौ। खम जारलालै, बुलेटआनो सेन्ज जनानै खानानै बोबोगासिनो दङ। ओमफ्राय सासेना जाहैबाय पामचार जाथारबाय। दा बेबो बाइकआव लोगोफोरनाव खानानै बोगासिनो दङ। बिराद खस्थ', माने लामाया बिराद गाज्रिखाना, बे मेन्टेल देखावनायजों जायो नालाय, हारां हाथांजोब। बोरैबा सौफ्रांबाथाय सेस जाखागोन आरोना, बेबायदि आरो बिराद गाज्रि लामा। लामा गाज्रिबाबो ओरैबायदि होयो सोरबा बाखुदावनानै गलांलायनो नागिरो, फाग्ला सालायो। आयौ सोरनि गारि साखावनाय खोनासंनो, सोर गारि साबुनाय खोनासंनो, फाग्ला मानसिफोर दंसैलै। आयौ खोमासा नांजोबखायो गारि साखावनायफ्रा, बाब थैस।
सरलपारायावहाय बे हाग्रा आरि बारनानै बिराद अखा हादों। माने अखानि थाखाय आङो अखानि भिडिअखौ नोंसोरनो होनो खेबनो हायाखिसै, मानोना आं गारि नङा नालाय बाइकजोंसो फैदों। बाइक सासे गाखोनानै मबाइलाथ' लाखोफाजोबलांबायसो अखा सिजानो गिनानै। स' बेनिखायनो आङो अखा हानायखौ देखायनो हानाय नंला आरोना। मानोना ओरैबायदि माबा जादों आरोना, दैयानो बिराद थादों बिदि आरो। होमबाबो जेखियानो जाया नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय, आङो देखायखासिगोन। बे जाहैबाय मा सरलपारा लामा। नोंथांमोनाथ' मिथिखायो सरलपाराया बाहा दं होनना बुङोबा क'क्राझार डिस्ट्रिक्टआव दङ बियो। एकदमबारे भुटानजों माने बर्डार बियो। बेजों नोंथांमोना माला फैबानो जाबाय। आरो भुटान गेटबो बानायगासिनो दं बेजोंहाय। आं भुटान गेटखौ नोंथांमोननि गेजेराव देखायनो होनो हादों। बे बिराद बैयाव गानलांगासिनो दं मन्दिराव, ओंखायनो आं बे साउन्डखौ होनो हानाय जायाखिसै। नोंथांमोना नुखाबाय नै फुरा मानसि फैगासिनो दङ। बिसोर जाहैबाय मा फुरा गासिबो सरलपारा दङ। माथावरि जानो हागौ दिनै सरलपाराया दिनै लोमसावजोबगोन बादि मोनबाय आङो। ओरैबायदि मानसि जाखागोन माखायनो गारि फैनायफ्रा हाला हाला गारि दिनै बिराद मानसि फैगोन बायदि मोनबाय आं दिनै आरोना सरलपारायावहाय। नायदो माने माबायदि दङ, माबायदि मानसिफोर थाङो नुगोन। दाब्लिं दाब्लिं जे बाइकआवहाय फैदों आरोना। ओरैबायदि मानसि एक्टर एक्ट्रिसफोरबो लोगो मोनलाबाय आङो दिनै। स' नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना, फैदो आं देखायखानोसै। स' जोङो सरलपारा गेटआव हाबबाय। दाना लामा गोजानाव लाखिखाजोबो। अखा हानायनि थाखाय आं खेबनो हायाखैमोन, नै दाबो खोमसि जाना दं अखा। नैबे जाहैबाय लास्ट गेट। जोङो हाबबाय, बाहाय आगोलाव फैसा लाखियोमोन, दा लाखिला सिगाङाव लाखिखाबाय। स' बेनो जाहैबाय मा हाबनाय गेट। नायदो नोंथांमोना माबायदि दिना एकदमबारे जोमै दोमैलुखा, मानोना नोगोर अखा हाना थांखांबाय। जानो हागौ अखा हानानै गोबां माखासे मानसिफ्रा सिजोबदानानै थांफिनजोब्बाय। गोबां मानसि दं, ओरैबायदि मानसि दं, जायगायाबो बिराद गुवार ना। माने भुटाननो नांजोबखाबाय आरोना। माखासे मानसिफ्रा भुटाननो बारला लांनो नागिरो। बिदिथ' खालामनाङा, फैबाबो नोंथांमोनहा फैयोबा फैनो हागोन नैबे सरलपारा पिकनिक स्पटआवहाय। ओरैबायदि मानसि फैयो, मानोना दैयाबो बिराद थान्दा नालाय। बे दैयाव दुगैनो फैयो मानसिफ्रा। जों थांगासिनो दं, बबेजों हाबनो एसे गोनो गोथो जादों। माने ओरैबायदि मानसि आरोना, मानसिजों मानसि आग्लायजोबखानाय आरोना। बारे माने सिगाङाव माने 4 बोसोरनि सिगां फैदोंमोन आङो, 4 बोसोरनि सिगां फैदोंमोन। ओमफ्राय होमबा लामाया गाज्रिद्राय नङामोन आरो, मोजांमोन। दा खिन्थु बे फिस जानाया गासिबो गुगाजोबनाय जाहैबायना। ओंखायनो माबाबाय, दा नै लोगोफ्रा सोंदोंबा बोजों थांनो होननानै, ओरै बारनो ना हरै बारनो होननानै। दा जोङो ओरैनो थांग्रोनायसै। खर'आव थांथारनायसै जों, खर'आव माबायदि मानसि दं। नुखाबाय नोंथांमोना। आंनाव खिन्थु गिम्बोल गैयालै, बायनो हायाखै आङो। स' बेनिखायनो मावदों। गिम्बोल बायनांसिगोन। आं जे नोंथांमोननि गेजेराव आं बे भिडिअ'खौ इउटुब चेनेलनि गेजेराव बेनो फार्स्ट ब्लग जाबाय। मानोना एसे इन्जयमेन्टबो लानांगौ हिसाबै आं बेखौ लाबोबाय, अननानै गाज्रि दामोन। आं बेखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायखाबाय। बे जाहैबाय सरलपारा पिकनिक स्पट। नोंथांमोना नायबानो मिथिगोन आरो, जायगाया बिराद मोजां। बाहाय नों दैनिबो अभाब गैया आरोना। लोंनोबो हागोन। माने दैया बिराद थान्दा आरोना, संकस बायदि। संकस जायखौ जमदुर होनना नोंथांमोना मिथियो, बेबो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव दङ। बे जाहैबाय मा माबाजों बेंगलजों बर्डार। बे दैयानो संकस दैयानो सिमा जायो आरो। बे जमदुवार हाजोआ भुटाननिफ्राय ओंखारबोजोबनाय। बावबो नोंथांमोना मालाबा थांनो हागोन। नैबेथ' नुबाय नोंसोर, नै सरलपारायाव माबायदि मानसि फैयो। ओरैबायदि गुवार जायगालै, फाग्लासो। माने खुनु जायगानि थाखाय अभाब गैया आरोना। होमबाबो मा होनोथाय, ओरैबायदि मानसि जायगा गुवाराव खोब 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 खोब। बे पार्किंआ जाहैबाय मा, बाइकखौ बिसोरो 100 थाखा लायोलै पार्किंआ बाइकखौ। गारिखौ 200 लायो ना 300 लायो खबब्रैखौ, आं बेखौ बारा मोजां मिथिला। जायखिजाया 200नि गोजौ जाखागोन। बाइकखौनो 100 लायो नालाय। नायदो नै एकदमबारे गोजानजों नोंसोरनो खिन्थाहरनो हानाय जानाय नंला, मानोना आं बाइकआव गाखोना खेबदों नालाय। एकदमबारे दोमै दोमै नुहुरलायनाय मानसिफोर दङ। मानोना एरियायानो बिराद गुवार नालाय, ओंखायनो गोसोबायदि मानसिफ्रा जेराव मेराव खालामनो हायो। ओमफ्राय आङो फैनानै मोनसे बाथ्राखौ दुखु मोनफैदोंलै बाहाय। जोङो फैदोंमोन आरोना, जों स्ट्रेट स्पटआव जों एसे माने मोगा मोगि लानो होनना जों फैदोंमोन आरोना। माहाय
स्पटआवहाय मोगा मोगि लाहैनो होननानै जों फैदोंमोन। ओमफ्राय नुबाय कन्डिसनफ्रा बारा मोजां नङा आरोना। बेनो जाहैबाय मा पिकनिक स्पट जानो फैयो नालाय, पिकनिक स्पटआव माने पिकनिक जानोसो फैयो नालाय, जेनेबा सोरबाया एलक'हल लाबाय, ओमफ्राय एलक'हल लानानै जेनेबा उसुबिदा जाबाय, ओमफ्राय सोरनि मुखखौ मा नायनो नङा होमबा, सोरबा जौ फेबायना, जौ फेबाय सोरबा, ओमफ्राय बिदिनो आरोना माखासे सिनारिफोरखौथ' मिथिखायो नोंसोरो, जेनेबा पिकनिक स्पटआव मा जायो मा जाया। खिन्थु बावहाय मोनसे खोथाया जाहैबाय मा, कमिटिनि मानसिफ्रा एसे स्ट्रंआव दं आरो बिसोरना, कमिटिनि मानसिफ्रा एसे स्ट्रंआव थायो, साइड साइड बेरायो, एसे थाल लायो, आरो एक्सुवेलि लाखानांगौ आरोना। ओमफ्राय आंथ' बेखौनो एसे साजेसन होनो लुबैदों, मानोना पिकनिक स्पटआव एसे एनै दावराव जाखाथारोलै। दावराव जाबाय मा, हमना लादो नों गारि सालायबाय, सालायनानै नोंहा मोजां सालायगासिनो दङ, सोरबाया फेना फैनानै नोंखौ फुथारना लायसै, ओमफ्राय नोंसोर दाय होनोसै। माने बेफोरबायदि थासारियाबो बेफोरबायदि पिकनिक स्पटआव जायो आरो। ओंखायनो बिराद माने खुलियोब्लाबो बिराद साबधानै खुलिनांगौ जायो, कमिटिनि मानसिनि बिराद रेसपन्सिबिलिटि जायोना। बाहाय जागोन माबा मोनसे एक्सिडेन्ट जागोन, नङा होमबा, माबा मोनसे स्पट डेट जागोन, कमिटिया दाय जागोन, गासैबो रेसपन्सिबिलिटिया कमिटिनि जागोन। ओंखायनो जोङो जेनोखि स्पट इन्टारभिउ जों लानो होननानै जे उद्दिस' लानानै जों दिनै बाव फैदोंमोन, बे सरलपारा पिकनिक स्पटआवहाय, जोंनि बे सिमाङा, ड्रिमा साक्सेस जायाखिसै आरो लोगोफोर। जों सानदोंमोन ना माखासे जेनेबा मा होनना बुङो, सोद्रोम माखासे मानसिफोर फैयोना, जों बिसोरनाव सोंनो होननानै माबा लानानै फैदोंमोन आरो, एसे जेनेबा नोंसोर जे सरलपारायाव फैयो मा नुदों, जेनेबा सरलपारायाव मा दं ओरैनो, एक्सुवेलि सरलपारानि स्पटआ मा रोखोम, मिथिंगायारि नुथायफ्रा मा रोखोम, थासारिया मा रोखोम, आं बेखौ सोंनो होननानै जोङो बे प्लेनिंखौ लानानै फैदोंमोन आरोना। ओमफ्राय दा नुफैबाय माखासे मानसिफोरनि एसे मुख स्टाइलफ्रा एसे बेलेग जाजोब्बायना लोंनानै, ओंखायनो जोङो उसुबिदा मोननानै नांला दे, माइनाससो जागोन होननानै जों बे सोंनाय माखासे हाबाफारिखौ जों लानो हानाय जायाखिसै आरो। जास्ट बेनिखायनो आं नोंथांमोननो सिनारिखौ देखायबाय, नायबानो जाबाय, ओरैबायदि सिनारि, मानोना मा होनो मानसिफ्रा आजां गाजां मानसि आरो, आयौ आयौ आयौ। आरो नोङो जेनेबा पिकनिक स्पटनि समानो जाबावाखै नै, होमबाबो दानि बिराद मानसि फैखाबाय, होमबा बै जेनेबा डिसेम्बर, जानुवारि, फेब्रुवारियाव बेसेबां मानसि फैबावगोन। बावहाय स्कुलनि माखासे स्टुडेन्टफ्राबो बेरायफैदों, स्टाफ स्टुडेन्ट, जेनेबा मा होनना बुङो, स्कुलनि ज' स्टुडेन्टफोर बाव फैलायदों, टिचिं स्टाफबो फैदों, गुबुन गुबुन स्कुलनिफ्राय आरोना, स्टाफ फैनानै माने बे पिकनिक स्पटआव बेरायफैदों आरो। स' नुबाय नोंथांमोना, बेनो जाबाय मा, सरलपारा पिकनिक स्पट, माने नेचारेला खिन्थु मोजां आरोना, नेचारेला मोजां, नुथायफ्राबो मोजां, नोङो नुगोन माबायो, दै सेर जाबाय नालाय, दैयाबो बिराद मोजां दुगैनो गुसु, ओमफ्राय एक्सुवेलि दैया कारेन्ट दं आरो बे आरोना। दा नुबायदों गारियानो माने एरखेनो लामा गैना गैला, एरखेनो लामाखौ मोनाखिसै हनै, मानोना ओरैबो गारि जाला जोब्बायना जेरैबो, नोंनि जायगाया एकदमबारे खर'आव फैथारदों दै।